गिबियावनो बयनिसिमबो गोदान बोसोर 2023 मायथाइनि आंनि सिबिनाय आरो अननायखौ होग्रोबाय। थुनलाइगिरि, आंथ' थुनलाइगिरि होननानै बुङोब्ला गासैबो बिथिंखै फैनांगौ जायो। आं थारैनो आं गासैबो लिरनायनि बिथिंखै फैयाखै, आं खालि खन्थाइल' लिरो, खन्थाइ लिरनानै मोजां मोनो। आरो दिनै बे फेस्टआव फैनानै आं जोबोद गोजोन्नाय मोन्दों। आरो बेबादि खालामलांबाय थायोब्ला जोंनि जाखांफुनाय लिरगिरि, जाखांबोनाय जि रिंगु दामसागिरि गासैबो बे खाबुखौ मोनगोन। आरो खाबु मोनोब्लानो जों आवगायनो थाखाय माने गोहो मोनगोन। माने नंगौ, थारैनो जोंनि गेजेराव दा गोबां थुनलाइगिरिनि गोनांथि दं। जा समाव आगोलो जोङो दावगाबोनो हायाखैमोन, दा गोदान जेनेरेसना बे बिथिंखौ जोबोद मोजाङै नोजोर होदो। आरो बे नोजोर होनायानो जोंखौ सानसे आरोबाव गोजौ थाखोसिम लानानै थांगोन। आं मिजिंथियो आरो आं बुंनो लुबैयो जे फैबाय थानाय जेनेरेसनफोरा गावखौ फोथाय, गावनि सायाव फोथायनानै लिर, गावनि सायाव फोथायनानै दावगा, फराय आरो गासैबो बिथिंखौ एसे नोजोर बोनानै गावनि थांखियाव सहैनो थाखाय गोबां नाजा। आरो नाजानाय थायोब्ला सानसे जों साक्सेस जागोन। आरो फैबाय थानाय लाइमोनफोरा आं नुदों बा आं नोजोर होगासिनो दं, आं मोनदांदोंबो जे बिसोरो सानसे साक्सेस जागोन। ओरैनो थुनलाइ नङाबा, धोरोम नङाबा जों जे जोंनि हारिया जेरै सिनायथि नङा। आरो थुनलाइ, हारिमु, आरिमु गासैखौबो लाफानानैसो जोंनि हारिया बा जोंनि माहारिया जौगाखांबोयो। बेनिखायनो मोनफ्रोमबो बिथिङाव जों नोजोर बोनानै जों बे थुनलाइ आरो हारिमुखौ लाफानानैनो जों जोंनि राव आरो हारिमुखौ जौगाहोनांगोन, आं बेबायदि सानो। लिरनायाथ' गोबां लिरबाय, नाथाय सुजुनाय बिथिङाव आं 2021 मायथाइयाव बुब्लिनि गुथाल खन्थाइ बिजाबखौ दिहुनदोंमोन। आरो बे दा दाखालि जे सानस्रिनि मदिरा खन्थाइ बिजाबाव आङो एवार्डखौ मोनबाय, बियो 2019 मायथाइयाव दिहुननानै होदोंमोन बर' थुनलाइ आफादा, पाब्लिकेसन बर्डआ। मिजिं दं, थांखि दं। आरो उन्दैनिफ्रायनो आं थांखिमोन, उन्दैनिफ्राय थांखिमोनबाबो आं उन्दैनिफ्राय लिरनो हायाखैमोन। बे बिथिङाव आंनि जोनोमा थुनलाइनि बिथिङाव बा खन्थाइनि बिथिङाव आंनि जोनोमा जोबोद उन्दै। दानि गोदान जेनेरेसनखौ नायनानै उन्दै, जे 2006निफ्रायसो आङो लिरनो जागायदोंमोन। आरो थिग बेबादिनो माने जिरायनाय गैयै आङो दिनै एसे गाबोन एसे लिरनो नाजाबोबाय थादोंमोन आरो लिरलांदोंमोनबो। जाय बुस्थुखौ आं सिमाङावबो सानाखैमोन, फैयै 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 आं दा बुब्लिसिम मोनफैबाय। आं मिजिंथिदों आङो माने गोहो मोनथों, बयनिबो अन्नाय सिबिनाय मोननानै जेन आं लिरलांबाय थानो हायो, बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायो। आरो जे आंखौलाय माने बोरल' सास्रि।